इसोरखौ जोङो प्रेस थालर हालेलुया होननानै जों गाबज्रिनि प्रेस थालर हालेलुया प्रेस थालर फैदो दे औ आखाइ हमनानै हो ओमफ्राय दुइ नाम्बाराव जाहैबाय थिमफ्रि नार्जारि बिथांमोनहाय होगोन जोंनि थिमफ्रि नार्जारि ओमफ्राय थिन नाम्बाराव आलायस्रि नार्जारि बिथांमोन होगोन जाहैबाय जोंनि आदै बबेसर आलायस्रि नार्जारि ओमफ्राय महिला नार्जारि बेखौ होगोन जाहैबाय जोंनि सेक्रेटारि महिला नार्जारि जोंनि सेक्रेटारि होगोन दावबायारि जिउखौ लाना गोजोननि फुंखा नायगिरै समाजों बारग'लांबाय दाबोसे सम गावखौ आं सानफिनना नायासै समाजों बारग'लांबाय दाबोसे सम गावखौ आं सानफिनना नायासै फोरबो नोंखौ नागारना हान्थिनाय लामा जिउआव फैमालनि मिजिं फोरबो नोंखौ नागारना हान्थिनाय लामा जिउआव फैमालनि मिजिं सोरगोसि नार्जारिनो होगोन जाहैबाय महिला आफादनि सोरगोसि नार्जारि ओमफ्राय सानखां नार्जारिनो होगोन जाहैबाय महिला सेक्रेटारि सानखां नार्जारिनो ओमफ्राय सुनिश्री सुमफ्रामारिनो होगोन जाहैबाय महिला थाबोनाय समखौ नायहरफिनबोला रोमै जिउआ थांखि गैयै मिजिं आंनि बायफ्ले लांबाय थेर बेथेर थाबोनाय समखौ नायहरफिनबोला रोमै जिउआ थांखि गैयै मिजिं आंनि बायफ्ले लांबाय थेर बेथेर सोरनि अननाय सोरनि थाखाय बुजि मोनाखै आङो फोरबो नोंनि अननायनि दैखोमथिजों आबुं जाबाय आंनि जिउआ इसोरखौ जोङो प्रेस थालर हालेलुया